खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि खुंगा ब्रैथि दौरि मावबादा खुंफुंनो थाखाय साखाफारा सेप्टेम्बर दाननि 29 आरो 30 खालाराव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौतमनि बानजायनायाव बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि खुंगा ब्रैथि दौरि मावबादा खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। मख'नो गोनांदि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौतमनि बानजायनायाव लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि खुंगा ब्रैथि दौरि मावबादाखौ 29-23 सेप्टेम्बराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय 2 नं लग्लुं बर' बाथौ थानसालियाव खुंगा ब्रैथि दौरि मावबादाखौ खुंफुंनाय जागोन। आरो बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि खुंगा ब्रैथि दौरि मावबादाखौ खुंफुंनो लानायनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो दुलाराय बाथौ गौतमनि फोसावदिं नेहाथारि बिरेन बसुमतारिया। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव गोबां दौरि आरो 2 नं गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। नैबे दिनैनि फुंबिलि समाव जों गासैनिबो अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। जों दिनै फैगौ सोलिबाय थानाय नैबे सेप्टेम्बर दाननि 29 आरो 30 समबार आरो मंगलबार बे साननैनि हाबाफारिजों बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि ब्रैथि दौरि सावरायमेल बे हाबाफारिखौ दौरि मावबादा बे मावबादाखौ खुंफुंनो थाखाय जिल्ला गौतमनि बिथोन बादियै जों थावनिखौ सायख'ना लादों। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौतमनि बानजायनायाव बाथौ गौतमनि सिङाव थानाय जोंनि लुकलं गामिनि बाथौ थानसालियाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय नाजानाय जादों आरो बे अक्ट'खौ थि खालामनानै दिनैनि बै साननि समखौ गोसोखांहरनानै जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ आफा इसोरा बेवहाय सफैनो हानाय गासैबो सुबुंफोरा आलो गोजोनै जिरायनानै जोंनि ब्रैथि दौरि मावबादा सावरायमेल बेखौ खुंफुंनायाव आफा इसोरनि अननाय गासैखौबो नागिरनानै जों दिनै सायनासालिनि सेथि खुन्थिया बे गायसननाय हाबाफारिखौ जों दिनै जाफुंसार होनो हाबाय। रायजोनि हेफाजाबै दुलाराय बाथौ गौतमनि हेफाजाबै आरो बानजायगिरि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौतमनि हेफाजाबै आरो लोगोसे जोङो लुकलं रायजोनि हाजासे नाजानायाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हाबाय। बेखायनो जों मिजिंथिगोन फैगौ 29 आरो 30 बे सेप्टेम्बर दाननि साननैनि हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव गासैनिबो मदद आरो जोंनि हेफाजाबखौ नागिरनानै आंनि दिनैनि सुंद' बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। सिबिनायखौ बयनोबो जासिनानै दिनै बे गोथार साननि गोथार बुब्लियाव जों सिमेन्ट आन्चलिक बाथौ धोरोम बियाबनि जानानै बानजायनाय लेखा बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्लानि जा ब्रैथि दौरि मावबादाखौ जोङो आफादनि जोंनि सिमेन्ट आन्चलिक बाथौ धोरोम आफादनि सावरायनाय लेखा जोङो 2 नम्बर लग्लुं बर' गामिनि जा बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव फैगौ बे सोलिबाय थानाय सेप्टेम्बर दाननि 29 आरो 30 अक्ट' खालि जोङो बे लग्लुं बर' बाथौ थानसालियाव जिल्ला बोखावै लखिमपुर जिल्ला दौरि मावबादाखौ खुंनो साखाफारा जाखाबाय। ओंखायनो जों मिजिंथिदों रायजो राजाफोरनि हेफाजाबाव आरो लग्लुं गामिनि मेंनो रोङै खामानि मावनायाव जानो हागौ जेनिबो बेले बेजे जायाबालानो फैगौ 29 आरो 30 सेप्टेम्बर खालि गाहामैनो बे बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि सिङाव थानाय जा दौरि हान्जा बे जिल्ला दौरि हान्जानि मावबादाया आलो गोजोनै खुंफुंनायाव जाफुंसारथों बेखौ हास्थायनानै जोङो दिनै बे दौरि बादायाव जिरायसालियाव जिरायनो थाखाय जा गाहाय खुन्थिया गायसनबाय बे गायसननायजों लोगोसे दिनैनि
हेफाजाब होनाय रायजो राजानि हेफाजाबावनो दिनैनि बे गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। आं मिजिंथिदों बे जोंनि सोनाब सानजारि नोगोरनि सिङाव थानाय संखं हालामनि गासै रायजो राजा आरो जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा बानजायनाय बे बानजायनाय लेखा लग्लुं बर' गामिया जा हेफाजाब होगोन बे हेफाजाब होनाया मोजां जाफुंथोंखौ मिजिंथिनानै आं दिनैनि बे गोथार साननि गोथार बुब्लियाव सुंद' बिबुंथि गासै 600सो जागोन होननानै बुंदों बिथांमोना। बे 600नि लोगोसेनो जोंनि सिमेन्ट बियाब बाथौ धोरोम गौथुमनि सिङाव थानाय गासै 67 गामिनि दौरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। आं मिजिंथिदों बे दौरि बादायाव जोंनि जा बाथौ धोरोमनि नेमखान्थियै जा मोनथाम खान्थि जोङो बेयाव मावबादा खुंगोन। मोनसेया जाबाय बाथौ आसार, मोनसेया जाबाय दौरिफोरनाव थानो गोनां गुनफोरनि सोमोन्दै, आरो मोनसेया जाबाय रुंसार आसारनि सोमोन्दै बे मावबादाखौ खुंनाय जागोन। आं मिजिंथिदों लोगोसेयै बे मोनस्नि बोखावजायै लखिमपुर जिल्लानि जा मोनस्नि बियाब दङ, आन्सलिक दङ, बे आन्सलिकनि मादाव मोनफ्रोम आन्सलिकनिफ्राय सा 10 ना सा 7 दौरि बिथांमोनखौ हांख्रायदों। बे लेखा जोंनियाव गासै बाथौ धोरोमनि जा गामिफोर, बे गामियाव 67 गामि दङ। बे 67 गामिनि दौरिफोराबो बेयाव थुबुर जानानै बे सावराय मेलाव हेफाजाब होगोन। आं मिजिंथिदों आफा इसोरा अननानै जाहाथे फैगौ 29 आरो 30 सेप्तेम्बराव जा बोखावजायै लखिमपुर जिल्लानि दौरि बादा खुंनाय, बे दौरि बादा खुंनाया आलो गोजोनै जाफुंथों। आफा इसोरखौ सुंग्रिनानै आं दिनैनि बे दसे गोथार साननि गोथार बुब्लियाव सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।